खुलुमबाय आङो निता सरगियारि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोम नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। दिनै आङो माखासे गोदान दख'ना कालेक्शन आंनि दुकानावहाय सफैदों। नैबे दख'नानि कालेक्शनफोरखौनो आङो देखायनो थाखाय लाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम फारि फारि नायलांगोन आरो जि वाट्सएप नाम्बार होदों नोंथांमोना फसायोब्ला नैबे वाट्सएप नाम्बारावनो कन्टेक्ट खालामहरनो हागोन। दायोथ' बिदिब्ला जों नायलांसै। नैबे गेजेर लानाय आगर देखायनो आङो माइदिनि आरो दे दख'नाया जाबाय बर' हिन्जावफोर लकेल दानाय दख'ना माइदि दख'ना। गेजेर लानाय आगर नैबे 2200नि दे लोगोफोर। जा मोजां ब्लु कालाराव गुफुर होनायखाय जा समायदों आरो नै जाबाय थाबथा देखायलांसै। बे एखेयानो गेजेर लानाय आगर बे एखे प्राइस जागोन बे गोमोनि। जायफोरा फसायदों बैसागुनि थाखाय लालांबाय थानो हासिगोन नोंथांमोना। उनावबा थारमाने मालफोरा थोस्लाबा जायो नालाय दख'नाफोरा। दानो जायफोरा फसायखाबाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामहरदो आरो होनाय नाम्बाराव वाट्सएप खालामहरदो। नैबेबो एखे दाम 2200। फसायनायफोरा वाट्सएपआव दामफोरखौ मोजां रायज्लायहरफिनदो आरो आंनो। दहाय देखायखांबाय गोमोनि गोदान फैनायफोरखौल' देखायदों दै। जिया गोदानै हाबफैदों बे साननैसोनि गेजेराव। आगोलाव भिडिअ देखायनो मोनाखैमोन, बेखौल' आं बासि बासि देखायबाय। आगोलाव थाखानायफोरा आगोलावनो दंखायो, माखासे नांबाय माखासे दंबायो। नैबेबो गोदान सफैदों गोथांनि जा समायनाखा लोगोफोर। जापान ग्रिन इन्दिनि फालिफोरजों मुगानि फालिफोरजों लानो। नैबे अरेन्जनि कमला रं जा समायनाखा नै गुफुर होनायखाय डेन्जार समायना नुखादों। आं गावनो गाननो लुगैलायबायसो। फसायनायफोरा स्क्रिनशट खालामनानै बुंहरदो। हम डिलिभारि खालामना हरगोन। जोंनि दुकाना उदालगुरि टाउनाव, उदालगुरि मेन टाउनावनो उइकलि मार्केटिं जाय गोबाङानो सोंहरो जायफोरा गोदान भिडिअ नायो नोंथांमोना दुकानखौ माबेयाव होननानै वाट्सएपआवबो सोंहरो। दा ओंखायनो आं खोन्थाखाबाय आरो उदालगुरिनि दै जोङो उदालगुरिनि फेन्सि दख'ना स्ट'र। जोंनि दुकाननि नामा फेन्सि दख'ना। बेफोर कालेक्शनखौहाय आंनि दखानाव मोननाय जागोन लकेल दानाय। आरो बिनि बादैबो भेराइटिस डिजाइननि दख'ना मोनगोन। गासिखौबो देखायजोबनो हानाय नङा आरोना, दिनै लकेलनिखौल' देखायनोसै। सेम गासिबो दा जेसेबांखिनि देखायबाय सब एके 2200नि गोजा आरो। भिडिअ'नाव आगर जा मोजां नो गासिबो मोजां गोजा। बेबो गोमोनिनो। ओमफ्राय नैबे ब्लुनि खांख्रिंखला आगर दां। आगरखौनो बारा मोजां मिथिलाया आङो, गावहा दानो रोङिखायनो। समायनाखा। एबार हेभिखौ देखायनोसै दै। आगर गुबैयाव माखासे गोदान कालेक्शन नायदों आंनियाव। नै नायलाय जा मोजांखा नै। एसे इउनिक नुखादों आरो आगर गिदिर गिदिर। थारमाने आगर फिसाखौथ' आगोलनिफ्रायनो गानबोबाय थाबाय नालाय, एबार आगर गिदिरखौबो गाननाय नायदो आरो। आगर गिदिर गिदिर नै बेस्रां बेस्रांखा सिनायखागोन आरो गोजाननिफ्रायनो मोजां। एखेसो नामा? एखेयानो नै बेबो गांनै दङ होमबालाय गांनै सफैगोन बे। स्क्रिनशट खालायनानै हरदो। बे जाबाय 3000 दे लोगोफोर। आगर गुबैयाव आगर लानाय, दावराइ मोख्रेबाव आगर लानाय, आगर गिदिर गासिबो माने 3000नि गोजा आरो। लकेल दानाय बुहुत खाथिनि खस्थ'बो दङ ना बेयाव। जथाब जथाब आखाइजों दानाय जायो खुन्दुं मार होग्रोनानैहाय। आरो माने आखाइनि खामानियाथ' थाब जाखाया नालाय, बेनिखायनो आरो हाजिराबो मिलायहैनांगौ जागोन। बेबो मोनसे, बेबो आगर गुबैयानो। स्क्रिनशट खालायहरदो लोगोफोर वाट्सएप नाम्बाराव। थाब अर्डार खालामाबा मोननाय नङा दे। बेबो नै आरो दंबायोसो।
गुवार बेखेवना देखायनाय 3000 नि गोनजा बयबो नैबे गोदान फैबावदों गोजानिया दाख्लै गांसे फानखांबाय आरो दा गोदान फैबावदों जा मोजांखा बेबो 3000 आनो फैगोन बेबो बेसर बिबारनि नै सोरबाफोर गाननो लुबैनानै दङबा फन खालामहरदो WhatsApp नाम्बाराव नै आगर गिदिरनि नैबेबो आगर गिदिरनि गोमोनि बियो दा मोजां मोजां लोगोफोर फसायनायखा आं जानला मोनलाखौ बिहरा आरोना मोजांखौल' बासिखौ बिहरखायो आं नैबे जाबाय गोथांनि आगर गुबै सोरबा गोमोआथ' थाखाबाय थायो नालाय ओमफ्राय बेलेग कालारनिबो गाननो लुगैयो नालाय ओमफ्राय नैबे गोथांनिबो गाननो लुगैदोंबा गोथांनिबो गाननो हासिगोन आरो गिदिरखा नै आंनो गोरोबखादों गोजौ गिदिरफोरा गाननो हागोन गिदिरखा जा गोजौ गिदिरफोरा गाननो मोजां जाखागोन जा गिदिर जा मोजां मार नांखानाय आरो जियाबो नैबे एसे आगर फिसानि बेबो मोजांथार बैसागुनि रेडि खालामदो खाथिबा हास्लाबा जायो लोगोफोर नैबे आगर फिसानिलाय सोरबा गिदिरद्राय आगरखौ गाननो बायोब्ला नैबे आगर फिसाखौ लांफैनो हागोन खाथिनिफोरा दखानाव फैदो गोजाननिफोरा अनलाइन अर्डार खालामहरनो हागोन जायफोरा गोजाननि अनलाइन अर्डार खालामहरनो हागोन हम डेलिभारि जागोन आरो ना मोजां आगर फिसानि अरेन्जनि आगर गुबै जा मोजां बेबो गोदान बिहरनाय बे 2600 दावराय मोख्रेब बे 3000 नि नैबे दावराय मोख्रेब बेबो 3000 नि मोजां ना लोगोफोर खोन्थाहरदो फसायदोंबा फसायदों मोजांबा मोजां कमेन्ट खालायना खोन्थाहरदो लोगोफोर आरो जायफोरा इउटुबखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनदो जों मोजां दख'नानि भिडिअ लाबोबाय थागोन बिब' बिनानाव सानैजों आरो भिडिअखौ नायनानै अननानै लाइक खालामना होदो नैबेबो जा समायनानै लांफैदो दे नै आगरखौ नाय जा मोजां दावराय मोख्रेबाव आगर लागायबाय आरो नैबे पियासनि आगर लादेरनाय आरो माखासे दंबावो र' देखायबावनो थाब भिडिअबो बानायबाय थानो हाया आरोना बेस्थ' जाथारोना दिनै देखायनायावनो एसे गोलाव देखायलांसै लोगोफोर फार्स्ट टु लास्ट नायदो दे एसे गोलावब्लाबो नै बे पाहारनि बे गांसे इसे फिसानो दंफ्राय मानसि गाहायफोरनि थाखाय मोजां जागोन नै लोगोफोर बे पाहारनि दे नै बे पियाज कालारनि पाहार आगर जा मोजांखा पाहार आगर फार्स्टआव मिथियामोन बे पाहारखौनो आगरखौनो आन्दायखायो बेबो पाहारनि आं पाहार होनो होननानै मोनथिस्रायामोन बे आगरखौ दख'ना दखानिब्लाबो जाया खोन्थाहरबाय कमेन्ट खालायनानै पाहार आगर होननानै थेंक इउ बिनानाव खोन्थानायनि थाखाय नों खोन्थानायखौसो आं मिथिबाय थारमाने जा मोजां
जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय लोगोफोर थेंक इउ आरो बेबायदिनो गोदान गोदान दख'नानि गोदान गोदान कालेक्शननि भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना नेबाय थागोन जों बिब' बिनानाव सानैजों आरोबाव गोदान भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोननिसिम स' बिदिब्ला एसेनोसै